रफिकुल इस्लामखौ बुथारनायनि दायाव हाग्रामा महिलारिखौबो सिबिआइआ जाज खालामनांगौ। बे जाबाय EM राकेश ब्रह्मनि बुंनाय। खुलुमबाय, आंनि इउटिउब चेनेल नलेज मिडिया एनालाइसिसआव नोंथांखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो जोबजासिम नायनानै माबा मोनसे गुन गोनां कमेन्ट्स लिरगोन होननानै आं सानो। रफिकुल इस्लामखौ बुथारनायनि दायाव सिबिआइआ हाग्रामा महिलारि बिथांखौबो जाज खालामनांगौ। मानो होनोबा दा जायफोर साथाम सेंग्रानि नाम होदों सिबिआइआ रफिकुल इस्लामखौ बुथारनायनि बा बुथारनायाव लोब्बा गोनां आखाइ गोनां, बिसोरो गासैबो एक्स BLT होननानै जों मिथिनो मोननाय जादों। आरो EM राकेश ब्रह्मआ मोनसे एलिगेसन लगायदों मा बिथाङानो बै साथाम सेंग्राखौ निर्देश होदोंमोन रफिकुल इस्लामखौ बुथारनो थाखाय बा गावथारनो थाखाय। बेबायदि EM राकेश ब्रह्मआ बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय जोंनि ससियेल मिडियायाव माखासे कमेन्ट वार माने कमेन्टनि दावहा सोलिदों। हाग्रामा महिलारिखौ सिबिआइआ जाज खालामनांगौ ना नाङा, नङा होमबा? जुदि नोंथांमोना आंखौ सोङोबा आंनिखौबो आं क्लियार खालामनानै नाय। आइ डोन्ट नो, आं मिथिया बे बाथ्राखौ। मानो होनबा आं सासे बर' सुबुं हिसाबै सासे गुबुन सोरबा बर' सुबुंखौ ओरै जाज खालामनांगौ सिबिआइ होननानै आं बुङा। मानो होनोबा आयेना खालामगोन बेखौ। हानायसिम आं बे बाथ्राखौ बुङा। आं निउट्रेल जानो लुबैयो। मानो होनोबा आंनि नोजोराव हाग्रामाया गोरोन्थि खालामदोंबाबो बिथाङा जोंनि सासे बिरबो। खारन BTCखौ बिथाङासो लाना फैदों, नङा होमबा? जाय BTCआव जों दा रायजो जाना दं। आरो बै BTCआ BTAD आरो BTR। ओंखायनो इमान सहसै आङो बे बाथ्राखौ बुंनाय नङा। नाथाय जुदि भारत हादरनि आयेना बुङोबा जाज खालामनांगौ, निस्सय खालामखागोन। आरो नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनाय, सिबिआइआ बै साथाम सेंग्रानि थ्रयै हाग्रामा महिलारिनिहालागै थांखागोन। जानो हागौ बिथांखौ सोंबायबो जानो हागौ, जोंथ' मिथिया। बेफोर बाथ्राखौ आउट खालामा, नङा होमबा? सोंबायबो जानो हागौ हाग्रामा महिलारि सारखौ बेबायदि बाथ्राफोरखौ। दा बाथ्राया जाहैबाय EM राकेश ब्रह्म बिथाङा जाबायदि माने एलिगेसन लगायदो, बेनि थाखाय जोंनि सुबुंफोरनि गेजेराव जा कमेन्टनि वार सोलिदों, मोगथाङावथ' एख' दावहा सोलिया, कमेन्टजोंसो सोलियो दावहाया, नङा होमबा? आजिखालि ससियेल मिडियायावसो सोलियो जुद्धआ। स' बेवहाय नुदो माखासेया बुंदो ओरैबायदि बर'जों बर'लाय मानो बिदि नांदेरलाबाय थायो, हाग्रामायाबो थांना थानायनि मोन्थाय दं, नङा होमबा? हाग्रामायाबो मोनसे समाव बर'नि सासे जोहोलावमोन, बिरमोन। बिथाङाथ' BTCखौ लानानै फैदों आरो बै BTCआवनो जों दा सान्थि रायजानो मोन्दों। मोनसे बिथिंथिं नायबा बिथाङाथ' बर'नि थाखाय माबा मोनसे लानानै फैदों, नङा होमबा? बेबायदि। स' माखासे बेबायदि कमेन्टस वार सोलिदों। आरो माखासे नुदों ओरैबायदि माने पानिशमेन्ट होनांगौ, साजा होनांगौ, माने जेलाव थांहोनांगौ, बे टाइपनि आरो, नङा होमबा? स' माखासे कमेन्टस वार सोलिदों बर'नि गेजेराव। दा मा बुंगोन, नङा होमबा? बे साननो गोनां बिसय। आं मोनसे बाथ्रा बुंगोन, हाग्रामा महिलारि बिथाङा बे केसआव आखाइ दंना गैया बेखौथ' जों जेबो मिथिखाया। सिबिआइआसो खालामगोन, NIAसो जाज खालामगोन बेफोरखौ, नङा होमबा? सिबिआइ NIA बेफोरसो जाज खालामगोन। बिसोर जाज खालामनानै माबा मोनसे मोनोबा, गोरोन्थि मोनोबा निस्सय माने आयेन बादि पानिशमेन्ट होखागोन। बेखौ जों बुंनो गोनां नङा। बाथ्राया जाहैबाय दा जोंनि पाब्लिकआ मानो गोनो गोथो, मानो गोनो गोथो? सानैसो आरो बुङो, सानैसो आरो बुङो। जोंनि गेजेरावनो जेबो खौसेथि गैया, गोनो गोथो, आलाय सिलाय, साननायफोरानो गोरोबलायै गोजा। स' माने ओरै जानांगौ आंनि बादिबा, पानिशमेन्ट होनांगौबा होनांगौ, सबबो बुंनांगौ। मेक्सिमाम मानसिया बुंनांगौ, 80-90%। आरो होनाङाबा होनाङा, 80-90% सुबुङा बुंनांगौ। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बर' रायजो राजा नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन नाय, जोंहा जाज खालामनायनि सम जाबाय। जाज माने नायबिजिरनायनि सम जाबाय जे सासे सुबुंखौ पानिशमेन्ट होनांगौ ना होनाङा, बा बिखौ रैखा खालामनांगौ ना खालामनाङा, बेबायदि सम सफैबाय, नङा होमबा? दिनैनि तारिखाव जुदि सिबिआइ जाज जाबा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय, थांनाय 19 बोसोराव मा खालामनानै दंमोन NIA सिबिआइआ? स' बेबायदिबो कुइसन फैगोन। आरो मोनसे बाथ्रा बुंनांगोन, ग्रुपिजिम। जोंनि बर'फोरनि गेजेराव ग्रुपिजिमनि जा सृष्टि जाना दं, बै ग्रुपिजिमाथ' ओरैनो आल्टिमेटलि बरबाद खालामखाबायानो, बर' जातिखौ गोबां बिथिङाव खहा खालामखाबायानो। आरो दा NDFB, ex-NDFBफोरनि माखासे केसा सल्भआनो जानो थाखाय, नङा होमबा? स' बेबायदियाव जुदि बेबायदि जोबोर गिदिर घटना जुदि जायोबा, अब्लानिया माबा जागोन, बेबो साननो गोनां मोनसे बिसय जानानै फैदों। स' नोंथांमोना कमेन्टसआव लिरदो जे हाग्रामा महिलारि बिथांखौ सिबिआइआ जाज खालामनांगोन ना नाङा। नोंथांमोना कमेन्टसआव लिरबानो जाबाय। नोंथांमोना आंखौबो सोंनो हागोन नोंथांनि मथे मा होननानै। आंथ' बुंखाबायानो, आंनि मथे आङो बुङा माब्लाबाबो बिथांखौ सिबिआइ जाज खालामनांगोन होननानै
आयेना जा खालामो बेजोंनो आं थांगोन। भारत हादरनि आयेना जुदि बिथांखौ गोरोन्थि मोनोबा निश्चय जिबायदि दाय मावदो हिसाबै बिथांखौ साजा होगोन। मेक्सिमाम बर' रायजो राजाया जुदि बुङोबा बिथांखौ सिबिआइ जाज खालामनाङा, अब्लानो आं बुंगोन खालामनाङा। आरो जुदि मेक्सिमाम रायजो राजाया बुङोबा खालामनांगोन बा आं बुंगोन मोनसे बाथ्रा होनगोन, आयेना जा खालामो बेखौ आं मानिगोन। आंनि बाथ्राया बेबायदि। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। जोबनायाव मोनसेल' बाथ्रा बुंगोन, बर'खौ अरायबो खौसेथिखौ लुबैयो आं, खौसेथि जानायखौ लुबैयो। माबाफोर दाय गेना गोरोन्थि जुदि सिगां जालांदोंबा बेखौ बावगारनांगोन होननानै आं बुंगोन। आरो जायफोरा दा गोहोआव दं बिथांमोना बर' हारिनि जौगानो थाखाय गोख्रों खामानि मावनांगोन होननानै आं बुंगोन। मा बुंनो बिनि बादै जोंथ' पाब्लिकसो नङा होमबा, जेबो बुंनो हाया। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिना मोनबाय। जानो हागौ दिनै आं माखासे रायजानाय मोनगोन, सोरबा इउपिपिएलनि बिथांमोनाबो रायनो हागौ आरो बिपिएफनि बिथांमोनाथ' रायखाबायानो थायो। कमेन्ट्सखौ नुबानो मिथियो मा पार्टिनि मानसि बिथांमोना। दिनैनि तारिखाव जानो हागौ इउपिपिएलनि मेम्बार बिथांमोनाबो आंखौ रायखागोन, रायजाखायो। इउटिउबारखौथ' सबबो रायखायो नङा होमबा, जेबो नङा रायजाखानांगोन। जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोबाथ' रायजाखानांगोन आरो बे गोरोन्थिखौ नोंथांमोना सुद्रायनाबो होनो हानांगोन। रायबाल' जाया। मोनसे बाथ्रा बुंगोन, जाय बिथांमोना कमेन्ट्सआव रायो बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन, खालि लरगन होनना रायबाल' जाया, जाम्बा होनना रायबाल' जाया, खालि जाम्बाखिनिखौल' बुंनो रोंबा जाया, एक्सप्लेनबो खालामनो हानांगोन। आं मानो जाम्बा, आं मानो लरग, बेखौ बुंनो हानांगोन। नोंथांमोनाथ' माने ससियेल मिडियायाव फैनानै बेबायदि मोखां दिन्थिना बुंनोनो हाखाया सासेबो, कमेन्टसल'सो लिरो। जोंथ' गियाल'नानै बुंदो नङा होमबा, जोंथ' गियाल'ना इउटिउबाव फैनानै बुंदो, जेरावबो बुंदो जों ससियेल मिडियायाव। नोंथांमोनाथ' आन्दोआव थानासो बुङो। स' नोंथांमोना जाम्बाल' बुंबा जानो नङा। दिनैनि तारिखाव आं जाय भिडिअ बानायनो थांदो जानो हागौ माखासेया हामा मोनगोन आंखौ। स' बिथांमोना एक्सप्लेनबो खालामना होनांगोन आंनिया मा गोरोन्थि जादों, बुंनो नांगोना नाङामोन, आं भिडिअखौ बानायनांगोना नाङामोन। आरो लोगोसे आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन, जाय भिडिअखौ लाना फैदों बे आंनि पार्सनेल थाखाय बुङाखै आं बेखौ, जे इएम राकेश ब्रह्मआ जाय बाथ्रा बुंदों बेखौसो आं लानानै फैदों, मोनसे एनालाइससो खालामदों, एनालाइज। स' बेवहाय आंनि जेबो गोरोन्थियानो गैखाया, आं रावनिबो सापर्टार नंखाया, सापर्टबो होखाया आं। स' जाय खामानिया डिस्ट्राक्टिभ माने इसेबाबो जद गोनां बर' जातिनि थाखाय, बियो आं माब्लाबाबो सापर्ट होआ। जानो हागौ राकेश ब्रह्म बिथाङानो जा, सोरबा बिपिएलनियानो जा, सोरबा बिपिएफआनो जा, आंनि जि स्टेन्ड बियो अराय माने निउट्रेल। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। जुदि बुजिबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अल थुनो दाबाव। स' थेंक इउ।